Này bị sao cái bị giấy đấy hả tên này gương ơi interest sangat nasa aku mencelaga on the spot nak kalam nak video kau thang man Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि आरबि चेनेलाव बरायनाय थाबाय। दायो फै लोगोफोर, दिनै टपिकआ जाबाय आङो खानाय सिननो थांगोन जोंनि गामि खाथियावहाय सिंगाव गामिनि नामा सिंगाव। दायो थांगासिनो आङो साइकेल बोरायजोंनो। फैदो लोगोफोर, होमबा नायलांबाय थादो। interest sangat nasa aku mencelaga on the spot nak kalam nak video kau thang man जोंहा बेवहाय मा होनो थाव दिफु गोदान जानो नागिरदों नोंथांमोन सिंगाव बे सक लामायावहाय बेथ'रबो नैबेनो जाबाय नोंथांमोन सिंगाव सकआ नै सासे बिथां बयलार गोदाग्रा मालानिफ्राय गोदानाय समबारनिफ्राय माबोरै मोन्दों गोदानानै नाङो ना नाङा गोदासो फैयो लाय जोंनिफ्राय गोदासो दसे खेबसे जानो नागिरदों जोङो नै खेबसे जायो हाथाया नै गोमो माला माजोबनाय नै ओरैहाय मादै दङ ओमफ्राय इथिंबो नै आं नोंथांमोननो खिथागोन हा बै दखान बन्द जानाया ओइयो उगथायाखै आरो ओइयो आंनि दखानमोन इयो दानिया होला आङो पार्सनेल माबासो खालामसै मा होनगोन हुम सेलन माने न' थांनानै सिनै आङो बेयाव होला आङो मा होनो रुमा एसे बारा बेवहाय बानानै होनोसै आं ओमफ्राय थुदो होमबा थांफिनसै खेबसे जाग्रानि मिथिबाय खेबसे जानायखौ खिथाया आं बिसोरनो दायो खानाय सिननायसै सासे फंबायनि लाक्कि नार्जारि होननाया नोंनि नामा आंबो सिनजागौमोन नै दारि फेलाव जोब्बाय बेनि उनाव आंखौ खानाय सिनग्रायानो गैया माने उदै सानानैसो दङनो एसे बिथोरावसो बिस्रा फंबायमोननि नङा बिनि सिगां सासे लोगोनाव हाबलांग्रोगोन देम्फो नों गैया ब्ला देम्फो नै ताला बन्द नै रावबो गैया लोगोफोर फाइनालि सफैबाय आङो फंबायनि न'आव ओइनो आंना कास्टमारा ओइ नानिबो दंबावो जोंना नानि मेचिन थिसिन लाबोजोबखादों नोंथांमोन नै थ'दो सिनहैनोसै कारेन्टजों सिनगोन आं ओंखाम जाखांबाय नैबेनो नै आंना फंबाया खानाय सिनजानो नागिरदों नै मा नामलाय नोंना ओंखाम जाखांबाय मा ओंख्रि जानायमोन हा मा ओंख्रि दाउसेन बेदर मा दाउसेन नाम फाइनो मिथिया नै दाउसेन नामखौनो लोगोफोर सिननोसै ज'जोबो जों नों सिनसै खारेन्ट लाबोदों ससे गद दङ ससे नै खाना नङा पाक्कानि खारेन्ट थांलायबाय नै लोगोफोर बोरै सिनबावनांगौ जाखो दालाय लोगोफोर कारेन्टबो गैया जाहैबाय हानना दोनखानोसै आंनो बुस्थुफ्रा आंना मा दङ थार दङ ओमफ्राय दाहाय दङ मेचिन जेखौ करियान भार्सन करियाननिसो माबानि मा होनगोन र' मा कम्पानि बियो बुंनो रोंलालै
सिनखांबाय आङो दायो आङो खेमसि सिनगोन नायलांबाय थादो फाइनालि सिनखांबाय लोगोफोर मोजां जादों गाज्रि कमेन्ट सेक्सनाव लिरना हरदो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम आरो बेनि खाथिनि बेल आइकनखौ थुना हो जेन' लोगोफोर आंनि आपडेट भिडिअआ नोंथांमोननिसिम सौहैयो लोगोनो एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय